जाफैदों खुरबाय मबाइल खालि मबाइल बिसास मानसिया सल आयै माथो ओंखामाबो गोरान रानसोलै हाफुङावथ' माथो मोननांगौ जा बेफोरजोंनो जोंबा जादों सबाय बिमाया माथो कालारानो गैया बेसराबो कालार गैबावा आंहा बांद्राय एवले एवला जानो हाया डाइटिं खालामगासिनो दङ रुनासो होजोबदों आङो रुनायखौबाथाय जानो बायोलां आंनो आन्था एवना होबानो जायो गैया आंहा मोननै मोनथाम संनो टाइम गैया बानलु संख्रि लाबोलाय बेवाइफोर दा जादो बेजोंनो गोरान दाहाय गोथाव संनानै होगोन आङो ओमफ्राय नै दावदैखौ नांबावगौ बेवाइफोर नांला मा एसे गोदै होनदोंलै बेलाय आयै खामानिसो थिननो नागिरदों बायदि मोनदों आं बेखौ साला र' गाथेखाना दोननां आइदै बे मैया हराव बैनायजों बाइकजों थांनानै गोलैदोंलै बाइकजों थांनाय नोंसोरलाय माथो आंलाय नुवासै थांनायखौलाय ओरैनो थांदोंमोन बेनाब्लाथाय नायदो खामानि थिनगोन साननानैनो बुंग्रोखाबाय र' नोंखौ सालांबो नोंखौ रुथिनि खामानि मावहोथारनासो गारगोन आं बेथा जा नोङो जाग्रो हेलौ मा खबरहाय मा दङ जाखांबाय फुंनि जेबो गैया लेस्रा रुनाय ओमफ्राय आंनाव मैथ्रु रुनायसो नोंस्रालाय मैसो बेदर मा मैसो बेदर बहा मैसो बेदरालाय बरबरियाव बेसे किल' लाबोबा हामगौमोनलै बेवाइफ्रा 300 मानिथार जानो हागौमोन जानो लुबैदों आङो गैया फैसायानो गैया ओइ माबा मा होनो बैसां सिफायनो हाजिरासो लिंनो नागिरदों आं रावबो मावग्रायानो गैया न'आव ओंखायनोथ' जाथ'ला दे मालाबा फैसा मोनबा जागोन लाइ लाफा फोग्रोनांगौहाय आंहा ओंखायनोथ' हाजिरा लिंनानै माबाल' ओइ बैसांखौ बोख्लायनो होनो नागिरदों आङो फैसायानो 300ल'थार जानाय गैयि हाजिरायाबो 300 मानि लाथार दाना जाथ'ला मालाबा फैसा मोनबा जागोन मा बैसां सिफायनांगौ होनदों बेवाइफोर मा बैसां लाफा फोनो माथो हाजिरा लिंना आंनो हाजोबखायो माथो नोंहालाय सिं सादों दसेल' सायो दे होमबालाय थाङा आं मावगोन बोलाबजोबगोन आं बेखौ दानो 2 मिनिटाव जोबो बे आंजों थांगौ बबेथिं बैसाङा बबेथिं बोदलाबहैजोबनां मैसो बेदरखौल' बिहरनानै गोथाव संबेवाय बारि गंसे सेस बोलाबजोबनो हायो आं ओंखाम जानायाव दै लोंनायसो बेफोर आंनो बबेथिं बैसाङा बैसाङा इयो नुहुरनायाव इखिनिखौ बोख्लाबजोब खामानि मावनो बाग्रा नों बेवाइनि मावनायखौ जाग्राल' साला माव नोङो जाहोगोन आं नोंनो मैसो बेदर र'
थांखु जाना लाग्रोनोसै आं दा जोबगोन बे आंजों मैसो बेदरखौसो लाबोमारगोन ना मारा बेवाइया सन्देहसो जालायलांबायलां मैथाबो रानख्रबलांजोब्बाय बेखौनो ना गोरानजों होबाय थानोसै आं र' मावनोथ' होदों दा बिखाया जबाय थायाथ' फंबाय खोमालै माथो मोदोम फैजोब्बायलै माथो बिराद गोथाव जाखागोनलै आयौ खालालै मैसो बेदरखौबा माजों संखोलै बेवाइया सिंखौनो गालांजोबखानोसां दा अननानै दरनै दरथामसो बारा होगोन खोमा फैसिगांबायलै माथो ओइ बेवाइफोर दै लाबोलाय दै जालालै दै गांबाय लाबोदोंना लाबोआखैब्रा मानसियालाय माथो सिखायाबो बायबायसोलाय आयै रायजासिगोनसो नामालाय फैदो दाना ओइ बेवाइफोर दै लाबोलाय दै मा जाबावसै सिखाया बायबाय गंसे गबाव दोनफ्लांखो आङो थाखोब्रा बुरियाबा जागोन बे मैसो बेदर मैसो बेदरलै नै दैया लाबोबाय आङो नै दैया लाबोबाय जाजोब्बाय बेवाइफोर गासिबो नै साफा खालामजोब्बाय आं आरो हनै बैथिं बनबो सिना दोनबावबाय आं मास मोनसे सुदों बेवाइखौ ओरै गासिबो साफा खालामबावगोन आं दा बेखिनियावनो लाफाया ग्रुम ग्रुम जाथारगोन ना बेवाइ हासार होलायनांनाय नङा बेयाव ओमफ्राय माबा बेवाइफोर मैसो बेदरखौनो मोनासै सिनखायसो जाजोब्बायनो आंनाबो फन खालामनाया लेट जाबायना आरो नाङा होनखाथारबाय आङो ओंखायनोथ' बाहागो दोनखानायखौनो बेलेगनो ब्लड हरबायनो दे गाबोन जादो गाबोन नंलाया दा हराव बयलारखौनो लाबोनानै संना होसिगोन आङो दा दालिजों आरो मैथा ना गोरानसो संबाय जेबो नङा दे दा हराव जादो माबाखौनो मैसोखौ खनसे फैगासेयाव होलायगोन ना आङो दा नै बेखौ साफा खालामनानै जानोल' फैदो मोनखाबाय आंना
아유, 지 무슨 잔 샬랄라이 좀 랑아유. 뭐자 보노 보고 달래. 아유, 이 노파이 심한테 비워야. 팡, 라 실라 모르미. 어머, 내가 시계 콘네 고베 다는 딴 뭐지. Arşala kaman mau isi mau ni. Itu lah gimana? Aku kaman mau